गारि मोनफैबाय नै जों थांनोसै दायो सोर लांनो फैदों जोंखौ हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ हे गाइस जाय मिथिनाया जाय बुजिनाया बुजिगोन हे गाइस Hey guys, ada kasih dong. Nih, Lord ada ikut menjadi. Just joking, sekarang dari hama mana nanti mana. Zeng daya, zeng ni GD production hai, azalis kelang, prai bar siu bardeng. ओमफ्राय जारौरौ मिउजिक भिडिअफोरखौ जाय कोरियोग्राफ खालामदों बे कोरियोग्राफारा जोंखौ डिनारनि थाखाय इनभाइट खालामदों लीना आं सोरां जगत आदा तुलाराम ओमफ्राय गासिबो दंजोबो फिरफिलाबो दोङो आरो झुमकाबो दोङो झुमकिबो दोङो गासिबो दोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ आरो जोंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोसे जोंजों डिनारखौ खालामनो थुदो दायो जोङो थांगासिनो हाग्रामा गेजेर गेजेर मोसा मुफुर बिराद दङ बिसोरनि लामाथिं किन्तु जोङो बेखौ सौसिनाबाबो थांगासिनो जोंजों लोगोसे बडि बिल्डार आदा तुलाराम दोङो बिथाङा जोंखौ बासायगोन बिनि उनाव गराया खारगोन अ नै गराय आयौ आं हाल्ला गराय दायो जोङो गरायजों थांगासिनो मैदेरबो गाबदों Kamu मैदेरनिया जाखायोना आरो मा फैदों जिबौबो फैदों गारि मोनफैबाय दा फैनाय नंला लाइट नुबाय नालाय दे होमबा बायनाय थुदो हाबैग्रोदो आं लाजियोना थांखाया इयावनो थागोन थु इयाव थाया इयावसो नाङा थाथो चलो चार्जार लाबोआबा जाया चार्ज गैया पावार बैंक लाबोआखै कल बे जोंना नै चार्जार गोदोनायाव आलाय लानाय जोंना मालायानो बेनो नामा मालायफ्रा लाजिबाय आं र' मा बेदर इयो बयलार मैखौ खिन्थानो हानाय नङादांलै नोंनि खाथियाव दङ नै एम्फौ लाथाबो जादो जोङो एम्फौ आंखौ दखाननि माब्रानि सोर एवनाय गाहाबो एम्फौ लाथा बायसा जाबाय माने नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो थांनाय बोसोरावथ' जोंहा बैसागो फालिनाय जायासै नालाय बेखायनो एसे एडभान्स जिहेतु जोङो मिउजिक भिडिअ खालामगासिनो बैसागोनि बेखायनो एसे बैसागोखौ फालिनाय हिसाबै एसे माइब्रा रोसि लोंनाय जाबाय आरो बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा जिहेतु बेखौ जोङो अकेशनेलिसो लोंनाय जादों जेनेबा बैसागु बोथोर मोनहांनायखाय एसे आलासिबो थानायखायसो बिसोर जोंनो एसे सार्भ खालामबाय आरो बेखौ नोंथांमोना एसे गाज्रि मोननाङा थों होननानै आङो भइस डाबिंखौ होनाय जाबाय आरो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आई लाभ इउ